हेलो लोगोफोर खुलुमबाय वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चैनलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय स नोंथांमोना फार्स्टआवनो आंनि बे चैनलाव गोदानब्ला अन्नानै चैनलखौ सब्सक्राइब आरो भिडियोआव मोनसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनायनि थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय स लोगोफोर जों दिनै सावरायनो नागिरदों भारत हादरनि माखासे बाथ्राफोर थामहिनबा भारत हादरनि माखासे बाथ्राफोरनि सोमोन्दै गिबियावनो जों सावरायगोन भारत हादरनि गाहाय रावफोरनि सोमोन्दै तो भारत हादरनि गाहाय रावफोरा गासै मोन 22 बेफोर जाबाय असमिया बेंगली बर' डगरी गुजराती हिंदी कानाडा काश्मीरी कोंकणी मैथिली मालायालम मणिपुरी मराठी नेपाली ओरिया पान्जाबी संस्कृत सान्थाली सिन्धी तामिल तेलुगु आरो उर्दू बे मोन 22 भाषा रावफोरानो जाबाय भारत हादरनि गाहाय रावफोर बेनि नेक्स्टआव जों सावरायनि भारत हादरनि गाहाय धोरोमफोरा मोनबैसे भारत हादरनि हारिमायारि गाहाय धोरोमफोरा गासै मोन 6 बेफोर जाबाय हिन्दुइज्म ख्रिस्टियान इस्लाम सिख बुद्धिस्ट आरो जैन बे मोन 6 गाहाय धोरोमफोरानो भारत हादरनि गाहाय धोरोमफोर नेक्स्टआव जों सावरायगोन भारत हादरनि गाहाय दैमाफोरनि सोमोन्दै स हिमालय हाजोमानिफ्राय सोमजिनाय गेदेर दैमा जेरै बुरलुंबुथुर एबा ब्रह्मपुत्रनि लावथाइया गासै 2688 किलोमिटार आरो बेनि नेक्स्टआव दं सिन्धु बे सिन्धु दैमानि लावथाइया गासै 2880 किलोमिटार आरो गंगा दैमा आरो बे गंगा दैमानि लावथाइया गासै 2640 किलोमिटार साहा भारताव थानाय बे गंगा दैमायानो भारतनि बयनिख्रुइ लावसिन दैमा आरो बेनि अनगायैबो दंबावो गोदावरी नर्मदा कृष्णा कावेरी जमुना महानदी घाघरा गोमती कुची बराक ताप्ती लुनी बायदि बायदि लास्ट एन्डिंआव जों सावरायनि भारत हादरनि गाहाय हाजोमाफोरनि सोमोन्दै भारतबर्षआव गंस्नि गेदेर हाजोमाफोर दङ बेफोर जाबाय हिमालय जाय हिमालय हाजोआव माउन्ट एभारेस्टआबो दङ आरो सा आरो सानजा सीमा ओनसोलाव थानाय पाटकाई हाजोमा खोलाहा थानाय बिनैता हाजोमा सातपुरा हाजोमा आरावली हाजोमा सानजा घाट हाजोमा आरो सोनाब घाट हाजोमा आरो बेफोरनि अनगायैबो दंबावो नीलगिरि कार्डामम काराकरम परेशनाथ आरो महादेव हाजोमाफोरा मख'जाथाव तो दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन नोंथांमोना जायफोरा जोबजासिम नायबाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ अल